खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै गिदिर खौरां दं। ससियेल मिडियायाव दावराव जाबाय थानायानोसै बे दावरावा माब्ला जोबगोन? मानि थाखाय दावराव जालाय बेलाय? बै गावनि गोसो थोनाय हौवाया गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव मानो लाबोयो बुं। लाजिनो नाङा नामा? गावनि गोसो थोनाय नङा, गावनि हौवायानो हाबा जाखानाय, गावनि हौवायानो गावनि हिनजाव बिसिखौनो ससियेल मिडियायाव लाबोयो। मा लाब दरखार दङ बेयावलाय? हा मा लाब दरखार दङ? गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव लाबोनानै मा लाब दङ? गावनि हिनजाव बिसिखौ ससियेल मिडियायाव लाबोनायासो माबा दावराव खालामनायसो जायो बियो। गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव लाबोनायखाय माने फाल्तु खालामनायसो जायो। लाब गैया। गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव देखायनो नाङा। बेनिखायसो आं मोजां मोना। मालाया बुङो आंखौ, ओइ एल'ग्रा सार नोंनि हिनजाव बाजैखौ मानो देखायनो हाया? आं देखाया। मा खालामनो नोङो कमेन्ट होग्राया? नों कमेन्ट होग्राया नों मा खालामनो नागिरदों? आंनि हिनजाव बिसिखौ नों मा खालामनो नागिरदों? आं देखाया। गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव देखायनानै फाल्तु खालामनो नामा? हा नोंसोर फाल्तु खालामनो? बेनिखायसो आङो ससियेल मिडियायाव आंनि हिनजावखौ देखाया। लाब गैया, फाल्तु जायो। माने बेलेगा फाल्तु खालामनो नागिरो। बेनिखायसो ससियेल मिडियायाव खालि दावराव जाबाय थानायानोसै, खालि दावराव जाबाय थानायानोसै। माब्ला जोबगोन, माब्ला जाना थांगोन? नै सोरबा हिनजाव लाना खारनाय, सोरबा बुथारजालायनाय, सोरबा रेप खालामजानाय, सोरबा जिनाहारि खालामजानाय ससियेल मिडियायाव लाबोनानै मा दरखार लाबोदों नोंसोरहालाय? हा मा दरखार लाबोदों? गावनि हिनजावखौ, गावनि फिसि हिनजावखौनो ससियेल मिडियायाव हगारनानै मा लाबोदों नोंसोरहालाय? हगार आरो बदनाम खालाम। बे जाबाय गावनि हौवानि दाय बियो। आरो हिनजावाबो गावनो ससियेल मिडियायाव हगारना लायो। मा दरखार दं बेयावलाय? बेनिखायसो आङो आंनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव हगारा। लाब गैया, बदनाम जायो। मिथिदों? रायजो राजा नोंथांमोन मोजां खोनासंना ला। आं नोंसोरखौ मा बुंदों? बेनिखायसो हाबा जायैनि सिख्लाखौबो ससियेल मिडियायाव हगारनो नाङा। आरो हाबा जायै सेंग्राखौबो ससियेल मिडियायाव हगारनो नाङा। फरायनोबा मोजां फराय। MA BA पास, MA पास मोजां फराय। नाय गनजिता बर', बे गनजिता बर'आ ससियेल मिडियायाव हाबनायखायनो नै बेहा बदनाम जाबाय। मा जायाखै? बे गनजिता बर'आ ससियेल मिडियायाव हाबबाय। ससियेल मिडियायाव हाबनानै नै बेहा आरो उल्थासो बदनाम जाबाय। लाब गैया। ससियेल मिडियायाव हाबनानै मा लाब जादों? बदनाम जायो, बदनाम। रायजो राजा नोंथांमोन आं मोजांखौसो बुंदों, आं गाज्रि बुङाखै। आंनि खुरां बुंनायखौ मोजां खोनासंना ला। ससियेल मिडियायाव लाबोनोब्ला एलबाम बनाय आरो फिल्म शुटिं खालाम। मिथिबाय रायजोफोर? गनजिता बर'आ बदनाम जादों। नाय गनजितानि हौवायासो खालामदों आरो गनजिताया आरो हौवाखौ बुंलायबाय। बे गनजितायानो खालामदों आरो हौवायानो खालामदों। बेसो जाबाय बिसोरनि दाय। रावनिबो दाय नङा बियो, रावनिबो दाय नङा। बे जाबाय हौवानिबो दाय आरो हिनजावनिबो दाय। फैसा खामायनो नांगौब्ला साख्रि माव। SSB आर्मि माव, आसाम पुलिस साख्रि माव, सरकारि हस्पिटालाव साख्रि माव आरो मा साख्रि अनेक साख्रि दङ। बेफोरबायदि साख्रियाव मावना माव। ससियेल मिडियायाव हाबनानै मा लाब दङ, मा दरखार दङ बेयावलाय? मा मोनजानो बेयावलाय? ससियेल मिडियायाव हाबनानै मा लाब दङ, मा दरखार दङ बेयावलाय? बेनिखायनो गावनि हिनजावखौ माने ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा। बदनाम खालामो। माने गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव लाबोबोला, माने गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव लाबोबोला
मालाया जेनेबा बदनाम खालामो बेनिखायनो आङो आंनि हिनजावखौ लाबोआ साखरि मावनोब्ला फोथारनांगौबा साखरि मावना साखरि माव स्कुलफोराव मेडाम माव मास्टर माव आंनि बायदि खानाय सिन हाजिरा माव कम्पानियाव खामानि मावथां अनेक मालायनि हाजिरा मावथां मानि फोथार मोना बेवलाय मानि मोना बे ससियेल मिडियायाव हाबनानै मा फोथार मोनो बेवलाय बेनिखायसो ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा आं बुंखाबाय दे आं बुंखाबाय दैदेनवारियाबो गनजिता बर'जों थायो गनजितानि हौवाया जेनेबा गनजिताखौ बोराबबाय मेगन साबाय दैदेनवारिखौबो मेगन साबाय बे गनजितानि हौवाया बेजों थायो होननानै बेनिखायसो गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा बुंखाबाय दे रायजोफोर बदनाम जायो गावनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव लाबोला बदनाम जायो दे बिदि थाबाय रायजोफोर आंनि भिडिअखौ शेयार खालामनो हो जाय हाजासे हायो जोंनि अल बर'लेण्डआव माने बे भिडिअखौ शेयार खालामनो हो दानो खालामथारनो हो